खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ जम्मु आरो काश्मीराव गिलु बालु उदखारिनि गाग्लोबनाय, मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि 2014 एमेन्डमेन्ट बिलखौ थांनाय 13 फेब्रुवारि खालाराव रायजो सभायाव पास खालामनाय जायासै। दा कन्स्टिट्यूशन शिड्यूल ट्राइब्स अफ द एमेन्डमेन्ट बिल 2019 खौ रायजो सभायाव दैखाङिनि बुब्लियाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ बयनिसिमबो साबायखर जासिदों। क'क्राझार जिल्लानि पाटगावनि खाथियाव थानाय साबकाटा दालाङाव गंसे मालगारिजों गंसे ट्राकजों हरखाब सौग्राबलायनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा बर्मानि बर्मा हायार सेकेन्डारि स्कुलावबो मैया मेट्रिक आनजादनि गिबि साना मोजाङैनो जोबनानै थाङो। 13 फेब्रुवारि इंखालार हरनिफ्रायनो बाक्सा जिल्लानि दैमुगुरि होननाय गामिनि मुस्रि हेमन्त हेन्डेल बर'आ गोमानानै दङ। गुवाहाटी आयन डिजिटेल बर्जारआव एसएससि स्टाफ सिलेक्शन कमिशन साख्रिनि आनजाद लिरनाया होंगो दोंगो सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सौबाथा गामियाव सालबारि जिल्ला इउपिपिएल इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल राजखान्थि हानजाया गामियाव हाबनानै सांग्रांथि मेल खालामदों। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल गुसुङै खेबखौ थांनाय 13 खालाराव रायजो सभायाव पास खालामैनि खौराङा रंजानाय लाबोदों गासै आसाम नाङैनो। मैयानिफ्राय आसाम नाङैनो हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट आनजादा जागायबाय। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा गोजौ फरायसालियावबो 2019 मायथाइनि मेट्रिक आनजादनि गिबि सानाव इंराजि आयदाया जोबनानै थाङो। नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथा खालामनानै मंगलबारनि मोनाबिलियाव धमधमायाव गरिया मरिया हादोरारि जातीय परिषदनि बानजायावनो गरभिटर हाई स्कुलनिफ्राय धमधमा बाजारसिम मोनसे हेंथाबादि हाबाफारि लानाय जायो। धमधमा नलबारियाव अबोथोरारि दिवाली। मैया 14 फेब्रुवारि खालाराव रायजो नाङैनो HLCC आनजाद जागायबाय। सिसिट'आनि बन्द'खौ मानिनानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार आनसलिकआव थांनाय 13 फेब्रुवारि खालाराव बाइक मटरफोरखौ होबथानाय जायो। फैगौ 23 फेब्रुवारि खालाराव नर्थ बेंगल इउनिभार्सिटियाव बड' डायलेक्ट अफ नर्थ बेंगल एन्ड बड' मेस लेंगुवेज लर्निं टिचिंनि सायाव नेशनेल सेमिनार काम वर्कशप। फैगौ 15 फेब्रुवारि खालारनिफ्राय गसाइगाव ब्रैथि जारिमिनारि संकस खेराइ फुजा। गुवाहाटीनिफ्राय खुदियाजों लोगोसे बिमाया गोमाफैदों। बाथाबारि गामिनि बिरन्जय खरखातारि गोमानायखौ थांनाय 21 जानुवारि खालाराव मोनफिननाय जाबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया जम्मु काश्मीराव उदखारिनि आईईडी बम्ब बेफ्रुहोनायजों 54 बेटेलियन सीआरपीएफ रौनिया हानजानि सा 30 जिउ खहा आरो सा 40 जोखोम जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया काश्मीरनि पुलमायाव जानो मोनो। काश्मीरनि बे दुखुनांथाव जाथायाव बिजनी ओनसोलनि बर' हारिनि एम बसुमतारी होननाय सीआरपीएफ मावदांसायाबो जिउ फोजोबनानै लानो गोनां जायो। फाइखि बिफाननि सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादोंदि जम्मु काश्मीराव थानाय ट्रेन्जिट केम्पनिफ्राय श्रीनगर फारसे फैबाय दङमोन। गिलु बालु उदखारि गाग्लोबनाया बेलासिनि 3:15 रिंगायाव जानो मोनो। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला आईईडी बेफ्रुग्रा बेसाद थानाय गंसे फोजोबलु गारिया सीआरपीएफ थानाय गारियाव सौदावनानै गारिजों लोगोसे सा 30 सीआरपीएफ जवानफोरखौ जायगायावनो फोथैयो। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि 2014 एमेन्डमेन्ट बिलखौ थांनाय 13 फेब्रुवारि खालाराव रायजो सभायाव पास खालामनाय जायासै। कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबल अर्गेनाइजेशन आसाम सिसिट'आ आफादनि गोख्रों हाबाफारिजों सोमावसारनाय हाबाफारिखौ नुनानै सोरखारा हेंथा होजानाय बिलखौ पास खालामासै होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 13 फेब्रुवारि इंखालारनि हरनि 12 रिंगासो समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासि दख'रा हालामनि बेन्दोङाव थानाय सोनाब सिब्रुबारि ओनसोलनि दैमुगुरि होननाय गामिनि मुस्रि हेमन्त हेन्डेल बर'आ गावनि नखरखौ गारना गुबुन रायजोआव रां आरजिनो थांनाया मध्य प्रदेश हादोरसानि टिटामपुर सपाटी होननाय जायगायाव गोमाहैयो। नखराव थांनानै खौरां लाहैनायाव मिथिनाय बादिब्ला बिथां हेमन्त बर'आ गावसोर थाग्रा खथानिफ्राय मोनानि 12 रिंगाया समाव बाहेराव ओंखारलांनायनिफ्रायनो रुमाव फैफिनाखै। बेनि सिगां बिथाङा गिनाय संखिनाय बेराम जायोमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो नखरनि आरो रायजोनि सुबुंफोरा सोरबाफोर बबावबा लोगो मोनबायबायब्ला एबा नुसनबायोब्ला 61306-213 जानबुं नम्बराव खौरां हरनो गुरैयै खावलायहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों 2 नं दिहिरानिफ्राय सुर्य ब्रह्म बिथाङा। रायजो सभायाव मोनद' हारिनो एसटि होनायनि बिलखौ पास खालामैनि बुब्लियाव एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गासैनिसिमबो हामलायनाय जासिहरदों। क'क्राझार जिल्लानि पाटगावनि खाथियाव थानाय साबकाटा दालाङाव गंसे मालगारिजों आरो गंसे ट्रेक्टरजों हरखाब सौग्रावलायनानै जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैयानि 12:50 सौग्रावलायनाय जाथाया जानो मोनो आरो थैनाय सुबुंखौ 1 नं मैथाबारि गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो थैनाय सुबुंखौ आदिबासि होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे जोखोम जानाय सुबुंखौ बर' होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सौग्रावनाय ट्रेक्टरखौ पाटगावनि एक्स चेयारमेननि होननानै मिथिनो मोननाय जादों। गंसे मालगारिखौ दासिमाव सिनायनो मोननाय जाथ'वाखै होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारि।
गुवाहाटी आयन डिजिटल बर्जाराव एसएससी स्टाफ सिलेक्शन कमिशन साख्रिनि आनजाद लिरनाय होंगो दोंगो सोलिगासिनो दं। अदेबानि मोनथिनो मोननाय बादिब्ला बे आनजादखौ पास खालामनो हाग्राफोरखौ गासै भारत सरकारा 57,000 बिजाथिनो साख्रि होनाय जागोन आरो गाहायै एनआईए, एसएसएफ, बीएसएफ, सीआईएसएफ, आसाम राइफल, जीडी पस्टनि बायदि साख्रिफोराव थिसननाय जागोन आरो आथिखालाव बे आनजादखौ लिरनो थाखाय भारत हादरनि रोजा सुबुंफोरा होंगो दोंगोयै आनजादखौ लिरफैगासिनो दं होननानै जोंनिसिम खौरां मोननाय जादों। बे खौरांखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सौबाथा गामियाव सालबारि जिल्ला यूपीपीएल यूनाइटेड पीपल पार्टी लिबारेल राजखान्थि हान्जाया गामियाव हाबनानै सांग्रांथि मेल खालामदों। माने कलेजाव एडमिशन लानो थाखायनो फैसा गैया बेबायदि होमबा दिनै एसे अदेबानि जोंनिसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला आथिखालनि गामि जौगानायनि खामानि मावनायनि सांग्रांथि आरो राजखान्थि बड'लेण्डनि जेंना बेफोरखौ लानानै सौबाथा गामियाव बर' रायजो राजाफोरखौ लानानै सावरायमेल खालामनानै यूपीपीएल दैदेनगिरिफोरा मोजाङै फोरमायनानै होयो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारी बिथाङा। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल गुसुङै खेबखौ थांनाय 13 खालाराव रायजो सभायाव पास खालामैनि खौराङा रंजानाय लाबोदों गासै आसाम नाङैनो। बे बुब्लियावनो बिजनि आनसलिकआबो बेबायदि रंजाखांदों रायजो राजाफोरा। चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी। मैयानिफ्राय आसाम नाङै हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेटनि आनजादा जागायबाय। बर' आरो असमिया बिजोंनि 500 फरायसाफोरा आनजादनि गिबि सानाव धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय एसबी बड' हाई स्कुलाव आनजाद होनो फैनाय नुथायखौ जोंनिसिम दैथायहरदों सिमेन्ट सापरिनिफ्राय धोरोमसार बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा गोजौ फरायसालियावबो 2019 इं मायथाइनि मेट्रिक आनजादनि गिबि सानाव इंराजि आयदा जोबनानै थाङो। नलबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय धमधमा हायार सेकेन्डारि मोखाङाव बेयाव मेट्रिकनि सेन्टार जादों। बेवहाय आङो दङ। मेट्रिक आनजादनि बे मिरुआव सा 510 आनजाद होगिरिफोरा देग्लायनि 2019 HSLC आनजादाव जिरायगोन। बेहाय होंगो दोंगो गार्जेन बिगोमा बिथांमोन आरो फरायसालि बिथांमोननि सिगां दिन्थिनो थाखाय केमेरा पार्सन बिखौ आङो खावलायनाय थाबाय। धमधमा गोजौ फरायसालियाव सोलिनाय मेट्रिक आनजादनि फोरमायथि होदों जोंनि खौरांगिरि सनान्त बर' बिथाङा। नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथा खालामनानै मंगलबारनि मोनाबिलियाव धमधमायाव गरिया मरिया हादोरारि जातीय परिषदनि बानजायनायाव गरभितर हाई स्कुलनिफ्राय धमधमा बाजारसिम मोनसे हेंथाबादि हाबाफारि लानाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। धमधमा नलबारियाव अबोथोरारि दिवाली गुबुन जायगायाव बमा गावनानै खुसि रंजाखांनाय। सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलआ रायजो सभायाव दैखांजायैनि बे रंजाखांनाय। मैया 14 फेब्रुवारियाव रायजो नाङै HSLC आनजादा जागायबाय। बेजों लोब्बा लाखिनानै गासै गं 9 फरायसालिफोरनि सा 210 आनजाद होग्रा फरायसाफोरा बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय कामरुप जनता विद्यालय गोजौ फरायसालि आनजाद मिरुआव आनजाद होफैनाय नुनो मोननाय जायो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सानिफ्राय देरहाग्रा बसुमतारी बिथाङा। गुवाहाटीनिफ्राय खुदियाजों लोगोसे बिमाया गोमाफैदों। बाक्सायाव खौरां गोसारदों। रायजोआव गोजोन गैयै थासारि सोलिफुनाय समावनो बाक्सानि सासे बिहामजोआ गुवाहाटीनिफ्राय गथ'जों लोगोसे गोमाफैनाय जाथाय खौरां गोसारहोदों। बाक्सा बागानपारा सार्कल अफिसनि बेन्दोङाव थानाय बागानपारानि रहित बसुमतारीया खामानिनि थाखाय 9 बोसोरनि गथ'जों लोगोसे बिसि सुस्मिता रामसियारिजों लोगोसे खायसे बोसोरनि सिगांनिफ्रायनो गुवाहाटी लख्रायाव भारा न'आव थायोमोन। नाथाय थांनाय समबारै बेलासि समाव बिसि सुस्मिताया 9 बोसोरनि गथ'खौ लानानै बेरायग्लांनो होनना फैनानै दिनैसिमबो नागिरना मोनै जाथाया फिसायजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरखौ साननायनि लैथोआव गबहोदों। নি আৰু মোৰ বাচ্চা যোৱা সোমবাৰৰ পৰাই নিৰোধেই হৈ আছে। মানে মই বিচাৰ কৰিলোঁ তেওঁৰ মা দেউতাক ঘৰত গ'লোঁ, তাৰ বাইদেউ য'ত মানে তেওঁৰ ৰিলেটিভ আছে মই চব কিবা কৰিলোঁ, ফোনে চনে চব মই সংযোগ কৰিছোঁ, কিন্তু তো বিচাৰি নাপালোঁ মই। मोनसे गोजोनथाव खौरां। बाथाबारि गामिनि बिरन्जय खेरखातारि गोमानायखौ थांनाय 21 जानुवारि खालाराव मोनफिननाय जाबाय होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों। बेंगल बर्डार बासुगाव माथाइबारि बेयाव मोननाय जाबाय बिथांखौ। जों एसेनोसै जोंनिफ्राय निमाहा लाबाय। गोमानाय सुबुंखौ मोनफिननाय जायो गबरतना थानानि सिङाव थानाय गसाइगाव खथाइबारि गामियाव। बाक्सा बर्मायाव थानाय बर्मा हायर सेकेन्डारि स्कुल मेट्रिक आनजाद मिरुआव मैया 14 फेब्रुवारि खालाराव मेट्रिक आनजादनि गिबि सानाव फरायसाफोरजों लोगोसे जोथोनगिरिफोरनि होंगो दोंगो नुनो मोननाय जायो।
बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन आसाम सुंदुयै सेबानि बानजायनायाव खुंजानाय HSLC आनजादा मैया हादोर नाङैनो जागायबाय। गिबि साननि फुंबिलिनि 7:30 रिंगायावनो फरायसाफोर आरो जोथोनगिरिफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जायो। सेबानि बोसोन मथै फरायसानि अनगायै जोथोनगिरि एबा गुबुनखौ आनजाद मिरुनि सिङाव हाबनो होनाय जायाखै होननानै नुनो मोननाय जायो। देग्लायनि आनजाद खथानि सिङाव फरायसाफोरखौ घड़ीबो गाननो होनाय जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बड'लेण्ड खौरांनिफ्राय फोसावजानाय रादाबा एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों।